दे बिसाला खुवायानो नुवा नायलाय आंनि दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय जोंहा दिनै क'क्राझाराव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो क'क्राझाराव थानाय नैबे आं गायनाय मैगंखौ लांफानो नागिरदों आङो बारा बुरजा नङा ओरैनो लाइ लाफा मुला दुन्दिया बेफोरखौनो लांनायसै आरो न'आव ओरै न'आव माने जोंनि जोनोमगिरि बिमानि न'आव आरोना क'क्राझाराव मुलायाबो जि मोजां मोजां बेदर थांजोब्बाय नै लोगोफोर मुलाया जि गिदिर गिदिर बेदर थांदों नै गिदिर गिदिर बेदर थांथारदों जाख'नोबो हायालै आराम थांथारदों आरोना बे मुला बेदर जानो गोदै मुलायालाय गोदै ने गिदिर गिदिर जाथारदों आरामनो ओरै लांबावनोसै एसे खाबावनोसै बाराद्राय माबा जादोंलै जाब जाब जाब्रेबायथारदों रोजा जाथारदों ओंखायनो नै आलुआबो आराम जाबाय बैथ' दाउआनो सेस खालामजोब्बाय हनै दाउआनो माबाजोबो एरो बोरै बोरै हाबोथाय दाउआनो नै लाफायाबो जाख'नो हायैनि थाखायनो लावगोजोब्बाय हो जाख'नो हाया लाफाफ्राबो जाबाथाय जाबाय थानो बायोलै लोगोफोरना नै जि गोलाव गोलाव जागौबाय आयै सेस बैथिंबो गोजौ नै बिसोरो दाङा ना मा होनो बे नै लोगोफोर लाफाया माने जाख'नोबो हाया नालाय सेस माबाजोब्बाय लावजोब्बाय आरोना गोरा गोरा बिबार बारनाय बायदि जाजोबगुलायबाय नै सानैल' मानसियालाय बेसेबां जाबाय थानो हानो जानोबो आंगायो जाबाय थानो नायलाय मासि गोलाव गोलाव जाखो लावग'जोब्बाय गिदिर गिदिर जाजोब्बाय बिदि गोलाव गोलाव गिदिर गिदिर जादोंबाबो गोरलैजोबसोबाय लाइखौबो एसे लांफानोसै आरोना लाइआ बारा बुरजा गैखाया आरो बारा मोजां मोजां जाथारदों गुवार गुवारनो नै हनै दुन्दियाखौबो एसे लांसै नै फान्थावआ नायलाय फान्थावआ जि मोजां मोजां जाखाबाय आयौ नै बिबार लाहांबायबो सेस बिबार लाहांजोब्बाय फान्थावआ
गायबाथाय मेरला मोनजासिगोनलाय लोगोफोर खाखांबाय आरोना नै ओमफ्राय मा लांनो नागिरदों दुन्दिया ओमफ्रायो लाइ बियो लाइ ओमफ्रायो सामब्राम गोजा बिलाइ ओमफ्रायो लाफा ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय बिदिखौ अल बेदर बिफां मुला बेदरबो दंबावोमोन नै मुला लाइ लाफा दुन्दिया एरि लाजोब्बाय गासिबो बेखौनो जानानै गोजोनथोंसै बिसोरो नै लोगोफोर थांगासिनो सामथाइबारि बारबोबाय ओमफ्राय बाथौ रिजर्ट मोनबायानो नै दलथाबो नै बाथौ रिजर्टआ नै दिनै प्रग्राम दङ नै क्रिसमासनि साजायजोबदों ओंखायनो प्रग्राम गोनांखाय A few minutes later नै लोगोफोर जोंहा सफैबाय न'आव मोनागुलायबाय नै फैबाय मनाफ्रा दा फैयाखै मामोना सफैबाय आबौ लाइटआ जाला नामा माथो the next morning हेलो लोगोफोर गुड मर्निं नै जोंहा क'क्राझाराव फैदोंमोन ना ओमफ्रायो माबा मा होनो फिथा जानो फैदोंमोन आरो ओमफ्रायो जि खुवा खुदोहाय मोनो फिथाया बैयाव मोनसे थाबोबाय ओमफ्राय मानसिफोरा बुरजा दंखायो ओरै फैबाय आरो लारि लारि जेरावबो फिथा मोनजोबो क'क्राझाराव जेराव जानो बासिनानै जानो हायो नै बाव आजा गेलेनो दखाना फुंनिफ्रायनो 7टानिफ्रायनो खुलिखायो खोमा जि गुसु मोनबायहाय गैया फालिया बिहामजो मोननायखाय गैया बिहामजो मोननायखाय गैया नै लोगोफोर माबा फिथा गुगुनि लाबाय ओमफ्राय न'आव जाहैनोसै फैगासिनो थांसै न'आव दा नुहुरलायालै खुवायानो